बिटिआर सरकारनि जेरै खोथा एरै खामानि आयेन बेरेखा हाग्रा सिफायना साहा बागान खालामग्राफोरनिसिम नटिस। बे समाव आयेन बेरेखा हा दखल खालामना थानायखौ गोख्रों नोजोर होदों सरकारा। पर्बतजरा डिभिजननि महामाया रिजार्व फरेस्ट बेलाकोबा रिजार्व फरेस्टखौ हाग्रा सिफायना आयेन बेरेखा दखल खालामनायनि बेरेखा इन्डियान फरेस्ट एक्ट 1927 नि नेम बायदियै एभेक्सन खालामनायनि आगु फोरमायथि हरदों सरकारा। नंगौ, महामाया रिजार्व फरेस्ट आरो बेलाकोबा रिजार्व फरेस्टनि सिङाव थानाय हाखौ गनायथि गैयाजासे दखल खालामना साहा आबाद मावनायनि बेरेखा इन्डियान फरेस्ट एक्ट 1927 नि नेमखौ सिफायदों। बावैसो सान सिगां बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बुंदोंमोन दि थाबैनो आयेन बेरेखा हाग्रा सिफायना साहा आबाद मावनायखौ एरखुगोन होनना खोथा बायदि ओंखारदों सरकारा। बे समाव इन्डियान फरेस्ट एक्ट 1927 नि सेक्सन 61 नि गेजेरजों पर्बतजरा डिभिजन कराचार रेन्जनिफ्राय एभेक्सन खालामनायनि आगु नटिस हरदों रतेन ब्रह्मनिसिम। लोगोसे आयेन बायदि गोनांथि जानाय लेखा एबा डकुमेन्टखौ सरकारनो गथायनो हायाब्ला आयेन बायदि गोख्रों राहा लानाय जागोन होननानैबो फोसावदों। महामाया रिजार्व फरेस्ट आरो बेलाकोबा रिजार्व फरेस्ट खैफोदाव सरकारा बिनाय लेखाखौ होनो हायाब्ला एभेक्सन खालामनायनि लामायावसै हाग्रा बिफाना। खौरां मोननाय बायदिब्ला बिनि अनगायै बिटिआरनि गोबां आयेन बेरेखा साहा बागानफोरा सरकारनि नोजोरावसै। बिटिआर सरकारनि जेरै खोथा एरै खामानि आयेन बेरेखा हाग्रा सिफायना साहा बागान खालामग्राफोरनिसिम नटिस। बे समाव आयेन बेरेखा हा दखल खालामना थानायखौ गोख्रों नोजोर होदों सरकारा। पर्बतजरा डिभिजननि महामाया रिजार्व फरेस्ट बेलाकोबा रिजार्व फरेस्टखौ हाग्रा सिफायना आयेन बेरेखा दखल खालामनायनि बेरेखा इन्डियान फरेस्ट एक्ट 1927 नि नेम बायदियै एभेक्सन खालामनायनि आगु फोरमायथि हरदों सरकारा। नंगौ, महामाया रिजार्व फरेस्ट आरो बेलाकोबा रिजार्व फरेस्टनि सिङाव थानाय हाखौ गनायथि गैयाजासे दखल खालामना साहा आबाद मावनायनि बेरेखा इन्डियान फरेस्ट एक्ट 1927 नि नेमखौ सिफायदों। बावैसो सान सिगां बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बुंदोंमोन दि थाबैनो आयेन बेरेखा हाग्रा सिफायना साहा आबाद मावनायखौ एरखुगोन होनना खोथा बायदि ओंखारदों सरकारा। बे समाव इन्डियान फरेस्ट एक्ट 1927 नि सेक्सन 61 नि गेजेरजों पर्बतजरा डिभिजन कराचार रेन्जनिफ्राय एभेक्सन खालामनायनि आगु नटिस हरदों रतेन ब्रह्मनिसिम। लोगोसे आयेन बायदि गोनांथि जानाय लेखा एबा डकुमेन्टखौ सरकारनो गथायनो हायाब्ला आयेन बायदि गोख्रों राहा लानाय जागोन होननानैबो फोसावदों। महामाया रिजार्व फरेस्ट आरो बेलाकोबा रिजार्व फरेस्ट खैफोदाव सरकारा बिनाय लेखाखौ होनो हायाब्ला एभेक्सन खालामनायनि लामायावसै हाग्रा बिफाना। खौरां मोननाय बायदिब्ला बिनि अनगायै बिटिआरनि गोबां आयेन बेरेखा साहा बागानफोरा सरकारनि नोजोरावसै।